Hello, my all dear friends. Good morning. Welcome to my YouTube channel, Rupon Boro Village Vlog. Rupon Boro Village Vlog निफ्राय गासैनिसिमबो आं गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। लोगोसे आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ'आव गासैखौबो बरायनाय जासिहरग्रोबाय। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांदो। लोगोफोर माने दैज्लां बोथोर मोनफैलायबायना एकदम माने हाग्राया उतपात जालायबायना हाग्रानिया। सेथ्ला खाथियाव एकदम रज'जोबना दं नै हाग्रा दाग्रा दिनैसो माने बेखौनो आङो साफा खालामबाय दं आरोना। माने टाइम मोनबा साफा खालामबाय थायो आं। उपाय गैया, टाइम मोनबासो साफा खालामो आरोना। नै जाबो हाग्रायानो गोजा उसुङाव। उपाय गैया आरो माब्लाबा टाइम मोनबासो साफा खालामो आं आरो माने नायनानै थानोनो हाया बेफोरखौ। एकदम माने लेथ्राफोरखौ आं सुखुवा थारमाने, बेनिखायनो आं साफा खालामो आरो टाइम मोनबा आरोना। दिनै माने न'आव थानाय हिसाबै आं ओंखायनो साफा खालामबाय दङ। एकदम हाग्रा जाजोब्बाय। नै आंनि हालदैया लोगोफोर रज'बायानो। एसे जानो आन्था गायना लादों आरोना। रज'बाय, कमप्लिट जायाखै, गासैबो माने नुजाजोबाखै, नुजाजोबसिगोनानो दे। गासैबो नुजानाय रखम जाबायानो। बेयाव लासै आरो लोगोफोर बेयाव लासै गायदो। माने जिगाब गैयिनि थाखाय थालिर बिलाइखौनो खोबसिनदोंमोन आङो। उपाय गैया, जाबोर होआबाबो जाया नालाय, बेनिखायनो जाबोरखौ होदोंमोन आरो माने नारा हानायबो गैयामोन नालाय, जिगाबबो गैखाया, बेनिखायनो आं थालिर बिलाइखौनो होबाय आरोना। लोगोसे नै लावआ आंना मानबायहांबाय बैसाङाव मोनबायहांबाय, बिबार लाहांबाय आरोना। बिबार लाहांबाय लोगोफोर, बिबार लाहांबाय। बिनि उनाव नै जा भात केरेला दं, भात केरेला लोगोसे खुमब्राबो गायदोंमोन आरोना। खुमब्राया माने बर्थमान अबस्थायानो गैयि रखम जाना दं। जा भात केरेला बेयो बिबार लाहांबाय, थायसिगोन आरो। नैयाव खुमब्रा होदोंमोन, खुमब्राया बर्थमान गैया, अबस्थायानो गैयि रखम जाखाना दङ आरो। उपाय गैया। नै आंना मैथाया जाबायानो आं, बारा गिदिर जाथ'वाखै, बारा गिदिर जाथ'वाखै आरो नै। न'आव थाबा एसे एनै बाय बांला गायना लानो हाबालाय मोनजायो आरोना, एरो ओंख्रिफोरा, बेखायनो माने गायसाबबाय आरो। बेनिफ्राय नै लोगोफोर फाइनालि माने मोनसे खामानि दंबावो नैथि। दायो माने आङो दुगैखांनायनि सिगां बेखौ मावग्रोनांगोन आं। माने गारिया दिनै मास मोनथाम जाबाय आरो सुयैयाना, माने सुखायाखै, मास मोनथाम जाखाबाय। बारा हाब्रुबो नाङाखै नालाय, ओंखायनो सुवाखैमोन आं गारिखौ। एसे सुनांगोन आरो दिनै दसेनि उनाव, माने दुगैनायनि सिगां नै एसे सुग्रोनोसै इखौबो। सुखांनानै दुगैनोसै आरोना लोगोफोर। एसे सुनांगोन गारिखौबो, फाग्ला मास मोनथाम जाखाबाय सुखायाखै। दायोसो सुनांगोन, टाइमखौनो मोनाबा सुनोबो, माब्लाबा सुनो होनना भाबियो, बावगारफिनलाङो माबा माबि मावनानै मेंनायजों। ओरैबायसा आरोना, बानायानो मार मोनसे गिदिर जिनिस बानायाबो। बाबा माने जेबो खामानि जाखाया आरो। नै हाग्राया एसे साफा जाबाय, बेखिनिया दंबावो लोगोफोर। बेखौ आं दा साफा खालामनाय आरोना। नोंथांमोना
जोबजासिम भिडिअखौ नायगोन होनना आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायनाय जासिहरग्रोबाय। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों, सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बारा मोजां जादिया आरोना लोगोफोर, थेवब्लाबो जायफोरा जोबजासिम नायदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाबाय।